আৰু কি পাইছে আৰু আছে ইয়াতে খুচি মাছ আছে हेलो गाइस खुलुमबाय आरोबाव बे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय आरोना तो गाइस जोङो दिनै माहा फैदों लांदां लांदां नुदोंना एसे जायगाफोरखौ बिल्डिंथ' गैयालै खाथि खाला नै देखायलांबाय थानोसै आं मा जायो मा मोनो मा मोना एक्चुअली जों माने थास' बिबार थास' आथिं मैगं लांनो फैदों मैगं डाउन डाउन थांगासिनो जों दायो नै लामाया डाउन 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 ओइ मा जाखो बिराद हाग्रालै गाइस बिराद गोजानबाय सिटिनिफ्राय फैदों जिगानि होननाय जायगायाव आरोना गाइस लामानि अबस्थायाथ' ओरैबायदि हाजो गाखोनायाव थ' दायो नै खागासिनो ओरै नै नोबो लाखा अमानोबो नुबायना थास' आथिङा ओरैबायदि मद' मद' नै बिबारबो दङ थास' खिलि मजा मजा थ' जानांगौआ जादोंसै लांनानै नंगौना नङा गाइस थ' नोंथांमोनाबो गोसोब्ला बेंगलराव जायफ्रा थायो किसुमाना मिथिखागौ जानो हागौ थ' सोर मिथिया माने जिगानि होननाय जायगा आरोना बिराद दङ लांफैनो हागोन नोंथांमोनाबो गाइस नै आङो दायो मना लाग्रा जादों नै प्लास्टिकखौ लाबाय आङो मना लाग्रा दै गाइस नै मोनजेनबायानोबा नै गाइस नै ओइ सा दिखा लब पाइसेसन आथिं दे सिं दे सिङि एफालेयाव सिङियासै या खागासिनो ओइ गाइस सान्दुङाबो रादों एसे दहाय एसे गोरलैमोन आरोना ओमफ्राय नै सान्दुङा रानानै एसे मानसिफ्रा एसे लहरायहांदों कारन एसे थान्दा जागानिफ्राय फैनाय मानसिथ' गरम मोनजोब्बाय खर'आव दावखोजोबनाय मोनबायबाबो जा गोबां खाबाय नायनो बबेथिं दावखोदों खर' गोजौजों नाय माथो नुवाखै नै सेवग्लेबलायबाय नै सेस मेरला दङ नै थास' आरो थास' सोरगिदिं थास'लै सयथि नै बिराद बरियालै जायगाया माने थान्दा नै दंफां सिङाव बरिया नै जाहा मेनेजारा बेनो ओंख्रिनि मेनेजारा थिनो लामायाव 10 बाजि नेनानै लाबोनांदों आन्दायबाय थायो लाब गैया আপুনি লৈ আহিছিলো আৰু কি পাইছে আৰু আছে ইয়াতে খুচি মাছ আছে मा बनावो जाखो स' गाइस जोङो दायो खाखांबाय आरोना बेसे मोनखो देखायनोसै आं नोंथांमोननो नायलांबाय थादो नै जायगाफोरा नाजाराया मोनबाय नै थास' बिबार आथिं बिसं मोनजोबखाबायलै फाले वासे न' हैया फाले दे फाले मिलन फाले न' कय ए ढिकिट बरलाय नेखि र मोनबावबाय नै इथिंबो नै बिसानि बे मिलन लाहानि बियो सोरानि बे मिलन नोंसानि दे नै फैबाय खाग्राफोरा सुगोजाना होजोंहाय माखासे मोजां जादो दे दा बे थैखौहाय मा हैफिननोहाय मोजां जादो दे सोबफिननोहाय खाबनो गाइस जोंनिया मैगं खानानै मेंनानै मा जादों मिथिगौ
आरो जागा मोनसे जायगायाव थांबावगोन लकेसनाव नै नोंथांमोना देखायगासिनो नायलांबाय थादो स' गाइस आलदा मोनसे लकेसनाव मोनफैलायबाय जोङो मा मोनलायो आरो बेयाव नै गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा 6 गाहायाव थांसै जोङो ओरै नै ना हमनो फैदों गाइस नै कालभार सिङावहाय ओइ कार्टुनाबो अरिजिनेलसो सेसखा मोनोना मोनासै नायनोसै गाइस मोनोना मोना मोनगोनखौ आखा एसे खम मोननाय बिदि मोनदां गोमलायदों माथो ओमफ्राय ना नाजाराफोरा माबायदि गाइस नै बिथिं नै औवा गोजा औवा बारि माबा जिब जुनारबो दं होननाय बायदि खोनादों दै लोगो मोनाबानो जाबाय आरो ना बथल गारख्रबनायफोरा नै ओइ मोनदोंना मोनाखै मोनाखै दाउ हारसा हिनजाव ओइ मिलन কি হল So guys, जागाया बरियालै नै वाव मोजां मोजां जागायाथ' मोजां गाइस खिन्थु जागाया एसे आलदासो नै बायदिसिना लाबोना जाफैग्रासो नै बथल गुग्रुबनायफ्रा नै जागाया बारा मोजां नङा हरैबो लामा दङ स' गाइस जोंहा माने मोनासै आरोना खांख्राइ लांनो फैनाया गैया नै थाइना अखा लाजोब्बाय दायो अखाबो थाइफ्रिबायलै नै नाला बियो ओरै दैबाज्रुम दङ आरो नोंथांमोना नुखाबाय जों थांबाय थानोसै आरोना नै सोरगिदिं नुथाया बेबायदि थ' गाइस जों दायो थांबाय थानोसै गाइस जोंहा माने एकदम मैगं थाइगंनि खरसा लामाया ससेयाव आरो बेंगलराव बिराद दाम ना नै गाइस जोंना मोनफैबाय नालाय मेवाइ थास' आइथिं थास' बिबार थास' बिसं थास' बिबार थास' बिसं थास' बिबार थास' आइथिं उलाला रुम गंसे गारसावजोबखाबाय नै ओइ मेवाइ मेवाइ मनायावबो दंबावो मनायावबो बहुत लाबबाय आरोना बिराद बुरजा लाना फैबाय जोङो माने जानांगौआ जादोंसै जोंना माने आसामावथ' थांनानै लायनो हाला बेयावनो जिगानिनायाव दङ आरोना लकेसनखौ होनानै होगोन आं नोंथांमोनाबो जुदि लायनो गोसोब्ला लायनो हागोन लकेसनखौ आं डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोना थांबानो जाबाय थांनो
थांनो हागोन जायगाया फरेस्ट एरिया आरो ना थांनानै लायनो हागोन ओमफ्राय मा गाइस फाइनालि जोङो रुम सफैबाय आरोखि ना बिराद अखामोनलै लामायाव बाब नै पुरा लामायाव अखा लोगो मोनबोजोब्बाय थ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामदो नामा खालामो ना गाइस थ' खालामदो आरो ना सापर्ट खालामदो नोंथांमोना सापर्ट खालामोब्ला मोजां मोनो थ' बाय बाय नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन